एखे बड' बिल थेंक इउ लाइक होनायनि थाखाय धन्यबाद। खबरफोरा मोजां ना? कमेन्ट खालामदो दे। एखे बड'आ ब्लगआ बुंदों औ मोजां हे मोजां। मा ओंख्रि मोनजाखो कमेन्टआव खोन्थाहरदो दे। एखे बड' ब्लगआ जाथ'वाखै दाबो जाथ'वाखै होनबा बेबायदिसो होनबा। खबर सबरफ्राथ' मोजाङानो ना? एखे ब्लग नों माहानिमोनलाय बबे जायगानिमोन? एखे ब्लग आं दाख्लैबावैसो लोगो जादोंमोन आं नोंजों। खोन्थाहरलाय नों अबेनि? अह नंगौ नामा नोङो दतमानिसो मोजाङानो दे। मोजाङानो। एखे बड' ब्लग दतमानि आं गहपुरनिसोलै। गहपुराव फैफेरबाय नामा? एखे ब्लग
खोन्थाहरलाय दे गहपुराव फैफेरबाय नामा? गहपुराव फैगोन ना फैयाखै नोङो खोन्थाहरलाय देलाय। अह गहपुराव फैफेरनाय जायाखै होनबा दाबो। ब्लग भिडिअ'फोर लाफैबानो जायो। डेभेलप जाथारबायलै जोंनि गहपुराबो। मालाबा फैनानै लाफै खेबसेसो। ब्लग भिडिअ'फोर लाफैबानो जायो। औ नो मालाबा फैनानै खेबसेसो लाफै। खोनाबायना ब्र'? ब्लग भिडिअ लाफै लं। खेबसेनो गोलाव लं भिडिअ लाफै। औ ब्र' औ लाफै लाफै बावथारनाङा दे। लं भिडिअ लाफै दे ब्र'। फैनानै न'खरावलाय सोर सोर दङ नोंस्रालाय? जोंनाबो ओंख्रि गैयालै बानलु बाथोनसो जागोन। ओंख्रियानो गैया जोंहा। मैगङानो दासो फोलाबायदों जोंहा। जोंहा बानलु बाथोन बांसिन जायोलै। कमेन्ट खालामदो दे थांजोब्बाय नामा? थांलाय फैलाय खालामो नैबे लामाजों।
गोमस्रां ब्लग मा ओंख्रि जाखो? गोमस्रां ब्लग खबरा बोरै? जाथ'वाखैनो जोंहा। खबर सबरा मोजां ना? खोन्थाहरदो दे खबर सबरा मारै? अह मोजां मोजां। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? बेरे फुंजानि? अह गोमस्रां ब्लगआ मा बुंदों फुजायाव मैया थांबायमोन नामा? थाङाखै थाङाखै आं फुजायावनो थांथ'वाखै। अह नोंस्राबो जाथ'वाखै होनबा? मोजां। लाइक होआखैबा लाइक होदो दे मोनसे। थांबायसो नामा नोंलाय? ह थाङाखै। आंनि लाइफआवबो फैदो दाहाय। थांगोन दे थांगोन मानो थाङा जानो। थांगोन दे नोंनि लाइफआवबो। सापर्ट होलायलायाबालाय बोरैथो जानो। नंगौ नामा? आंखौलाय मानो नुवा जानांगौ जाखो? नुयो दे नुयो थांगोन दे आंबो दा नोंनि एलबियाव। लाइक दान नंगौ नामा? थाङोलै मानो थाङा जानो। सापर्ट होलायलायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो। थाङो दे नोंनि एलबियावबो। गैयालै फैयो थाङोल'। नोंनि बायदि बुरजा बुरजा रावबो हाबा आंनाव लाइफआव। नोंनावसो दा ज्राव ज्राव बेरे बासानि फरायख'नो हागौलायै ब्रुं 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 फैगुलायबावगोन नामा नोंनि एलबियाव। बेरे बासानि ब्रुं ब्रुं ब्रुं। ओस बसुमतारिया ब्लक ओस बसुमतारिया होगासिनो दं। ए नंगौ नामा? ओंखायनोथ' गैया। ओंखायनो फैयाखै खोमा नंगौ नंगौ नंगौ। बे ओस बसुमतारिया होलायलायबायबा। आं नायबा होथ'वाखैमोन। ओंखायनो होलायलायबाय बेयो। दा नोंनावसो जाव ज्राव फैलायलायगोनलै। आंनियावथ' बहा फैनो। नोंनियाव ज्राव ज्राव होनगुलायनाय फैगोन नामा गोमस्रां ब्लक। थांबायसो नामा नोंलाय?
थांलायलायबाय बेबो टिं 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 टिं
सोर दङ कमेन्ट खालामदो दे। आंनि एलबियाव सोर दङ कमेन्ट खालाम लोगोफोर दे। होनबासो आंबो मिथिगोन नालाय। कमेन्ट खालामाबा सोर बोरै मिन्थिनांगौ जाखो। कमेन्ट खालाम दे। दिल गया मेरा दिल गया हो। रावबो फैला नामा आंनि एलबियावलाय।
बा गुबुनाव हाबफैनानै दासो आंनि लाइफआव फैफिनलायबाय होनबा गोमस्रां ब्लक गुबुननि लाइफआव हाबहैनानै दासो फैलायलायबाय होनबा गोमस्रां ब्लक थांबायबो नामा दे थाया सोर दङ कमेन्ट खालामहर दे कमेन्ट खालाम लोगोफोर सोर दङ